Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे समायना ब्लगआव आरो फिन गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो जासिहरनाय थाग्रोबाय। नै दा फुंनि सम आरो ओंखाम ओंख्रि संनायनि रेडि खालामगासिनो आं उसुङाव दङ संगासिनो आरो नै दा आङो मा होनो लाव बिगुरदो बेनिफ्राय मुला फिथाइजों एवगासिनो आरो आलु होआखिसै आलु होबा सोरबा सोरबा जाया नालाय दा नै एवगासिनो आङो ओमफ्राय बे मोनसेयाव दालि मोनसे संना होनोसै माने रानिया जोंहा दालि जायोनो लाव ओंख्रि संखाबाय रानिया जाया लावखौ लोमजादों नालाय होला आङो ओंखायनो दालि संना होनोसै आङो दिनै दा एवबाय दं आङो लाव बिगुरदो मुला फिथाइ आरो नोंथांमोना जाफेरदोंना जाफेराखै बिदि लाव बिगुरजों मुला फिथाइजों लाव बिगुरखौथ' जायो बयबो ओमफ्राय मुला फिथाइखौ जाफेरदोंना जाफेराखै जोंहा बिदि एवना जायो आरो जायाखैबा नोंथांमोनाबो जानो नायदो लोगोफोर नै लाव ओंख्रियाबो मोनबाय आंहा जानांसिगोन आरो एबार नै फिसाजोखौ बाजाबाय फिसाजोआ बाजाबाय मानो बाजानाय लोमजानानै बाजाबाय नो स्कुलाव थांग्रामोनलायनो बिनो ओमफ्राय दा मानो नै दा बोराय बुरि ओंखाम जाबाय आरो जानो जाबाय नै जाबाय दं बियो मा होनदोंमोनलाय लावजों मुला फिथाइ इयो बानलु बाथोन ओमफ्राय नै आनियाबो दं खोमसिसोहाय अखा हादोंना बोथोरा खोमसि जादों स्रां नङा दा जाबाय थानोसै ना जाबाय आं दा मालाय जागासिनो ओंखाम जाखांनानै जोंहा दा आनिया लेखा फरायदों ना ओमफ्राय लेखा फरायनानै मेथाइ एसे जादों ओमफ्राय जोंहा बिसनाखौ दिनै ओरै दंमोन ओमफ्राय ओरै खालामबाय ना ओइ साइडजों दंमोन आरोना ओमफ्राय दा ओरै साइड खालामबाय आरो साहा सोलायनाय नायनानै उन्दुनायबायना जोंहा ओमफ्राय माबायदि मोनदों बिसनाखौ सोलायना मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों आयु आंलाय मोजांसो मोनदों आं गाज्रि मोनदों ओमफ्राय बिखिजा ओरै जादोंमोन आरो खर' ओमफ्राय दा ओरै खालामबाय आरो आं गाज्रि मोनदों इसेया मानो दे मोजां मोनलांगोन उनाव ना दे बेखौ जाखांनानै एबिसिडि लिरनांगौ फरायनोथ' रोंबायानो ओमफ्राय दा एबिसिडि लिरनांसिगौ आरो जानो लम्बु बुराया उन्दुना दं सफारि जालायनोसै जोंहानि आनि सट गोलैबा मा जागोन दे बिदि ओंखारलांबाय नै सफारि हाननांगौ नै मानसिया मोनहैग्रोबाय सफारि जानोसै होनबा लेखा फरायखांनानै अखायाबो दासो गारदो एसे जोरांहांहां जादों ना आयु सफारिखौ लोमजानाय मानसिया मोनजायामोन गिदिरथारनो र' नै फिसा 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 ख्रि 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 थाइजोबना दं नुदोंना नुवाखै एखे गोरलै गोरलैथार आरो गाहायावनो दं हाननि र' हाननि ओइ नै गोमोनथार हाननि र' हानखांबाय दा नै थाइनैल' हानना होबाय आङो आयु दा जागोन दे नै थाइसेया गोमोनसिनथार नै गुफुर जालायनाय न'आव थाखानायखौलाय मा बुरजा हाननो ना एसे एसे जागोन आरो जाख'नो हानाय नङा ओमफ्राय नै दुगैयाखैना आं इसर मांक्लिक्लिनो मेमब्रांब्रां दंथारो एफा थान्दायाव सोरबा दुगैबाय थागोन ना सना जों एसे बेरायनोसै जोंनि सायाव नांसै एसे फिसाजोखौ बेरायहोनोसै आरो ना लेखा फरायखांनानै बारा फरायजायाना उन्दैयाव बारा गोसोआव लानो हायाना जों दा ओमफ्राय लामायावबो बेरायहैसिगोन फैथांसै नै बाला स्राय स्राय जोंहानिया एखेबारे बेयाव दा दैज्लाङाव दैनि लामा जासिगोन आरो ओइजों ओइ फैनानै ओरै थांसिगोन आरो दैया दैनि लामा दै गेजेरावसो थायो जोङो ओइ दा फैबाय जोङो बारनो हागोन ना हाया आया सफारिखौ इदि गारबाय आय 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 गैला मोसौ हाबबोसिगोन इजों हेस्सर हायख्ला जाबासो
सुपारि बिदि गारबाय आरो इयो दा हानानै जाहैनोसै ना बिमा फिसा गोथावनो ना सुनानै आं हागोन ना सुनोसै आरो सुनानैथ' जानोसै अमा टुनटुलाया गाबबाय थायो जाबाय ने बरिया गोदैखाना गोदैथार जादा गुगाजोबना दंमोन नालाय बारा जाना हादों नों सोनादे आं इफोरखौ जाबोजोबगोन गोथावानो जि गोदैखाना रामथा आलु गलसो मेल्लानो मोननाय जों बिमा फिसा सानैल' जायोना मा बुस्थु दा दौनि जासिगोन आं दौनायाबो नै इसोर माने बिराद दुस्थ' नै नायलाय ये ज'नि ये ट'नि ना आरे जि दुस्थ' गाय छला पुरपा नायलाय जि दुस्थ' आरे जि दुस्थ' गाय नै नोंसोरखौ जों गारलांनोसै बै सान्दुं ओंखारबाय नै जि ओइ दलथा बारा दुस्थ' जाबाय थाना नै बिराद दुस्थ' जादों बिसोरो जि लामैनि आङो नै सान्दुं ओंखारबाय दिनै बियान गिसि हामाहाय इसोरो ओइ खारबोग'यैनो जि दुस्थ' आयु माबायदि नै ज'नि ट'नि जोंहानि ज'नि ट'निया मासे दुस्थ' आयु ज'नि खारबो ओरैनो नाहरलायदो दै दिनाखै ज'नि नै खारबो खारबाय बिफाजों मालाय लेलेंहरलाय सोरना ज'नि होनना